गिबियावनो आङो गासै क'क्राझार 1 नं लकसभा बिटिआर बासिनि भटारफोरनिसिम आरो गासै आसाम रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिदों। बयनिसिमबो खुलुमबाय। नंगौ जोङो दिनै बे बिजिनियाव जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि बियो जोंनि हेडक्वार्टार दिनैनि दिनाव बाहाय जोङो सम्बर्धना केन्डिडेटखौ बरायनायनि मोनसे प्रग्रामाव गोबां मानसिफ्रा सफैदों आरो गोजोननाय फोरमायफैदों जे एबाराव गोबां बोसोरनि उनावहाय जोङो क'क्राझार समस्तियाव जोंनि नांगौ बायदि बिजाथिखौ मोननो हादों। जे गोबां बोसोर बिपिएफ सासननि उनावहाय जोङो दिनै कंग्रेसआ गाव हारसिङैनो बिपिएफजों एलायन्स गैयाबालानो सोरजोंबा आनसलिक एलायन्स गैयाबालानो केन्डिडेट होदों। बेवहाय जोंनि कंग्रेस कमिउनिटिया कंग्रेस फेमिलिया खोब गोजोननाय फोरमायदों। बेखायनो जोङो दिनै बावहाय फैदों आरो बे हाबाफारिखौ खालामदों आरो बयबो बेखौनो लुबैदों जे कंग्रेसआ एबाराव देरहागोन ना देरहाया, कंग्रेसआ सोरजों दावहा जागोन, सोरजों जुद्ध जागोन। बावहाय बेनो जे कंग्रेसआ ओरैबायदि मोनसे राष्ट्रीय दल, बे भारतबर्षखौ सोरजिनाय मोनसे दल। बे भारतबर्षआ बोरैहाय सालायजानांगौ बे संबिधानखौहाय रचना खालामग्रा मोनसे दल। भारतबर्षआ ओरैबायदि मोनसे देश, बेखौ कंग्रेसआ बानायदों जे जोङो नोंखौ आंखौ गासैखौबो लानानैसो मोनसे हादोर, मोनसे रायजो। दा दिनैनि इमिडियेट कन्टेक्सआव जोङो मा नुदों, बिजेपिया फैनाय लोगो लोगो बे 10 बोसोराव ओरैबायदि खालामबाय, बिसोरो 14आवबो बुंबाय, 19आवबो बुंबाय जे जोङो नोंथांमोना भट होनानै जोंखौ देरहायोबा 2 कौटि जोङो साख्रि होगोन। 1/3 2 कौटियाथ' बहा 2 लाखबो साख्रि बिथांमोना होनो हायाखै। मा खालामबाय बिथांमोनहा, गासैबो जोंनि कंग्रेस सोरजिनाय बे 50-52 बोसोर कंग्रेसनि सासनाव सोरजिनाय रेलवे डिपार्टमेन्ट, ओजों उरां जाहाज, लामा, दै, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ बिथांमोना फ्राय फानजोब्बाय, फाननानैसो जाजोब्बाय, प्राइभेटाइज खालामबाय। दा बावहाय मा जाहैबाय, जोंनियाव साख्रि बाख्रि गैया जाहैबाय। दा जोंनि लाइमोन गथ'फ्रा, बिमा बिफाफ्रा बिराद मोजां सिमां दङ। बे सिमांखौ आंनो ओरै मेथाइ खनो, जेब्ला आङो उन्दै सममोन बे मोनसे मेथाइखौ खोनासंदो। बे मेथाइआ ओरै: दे फरायदे बाबु लेखा फरायदे, दे फरायदे जारौ लेखा फरायदे, लेखा फरा रोंबोला गियानि गुनि जाबोला, मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला। बेनो जाहैबाय जोंनि नेक्स्ट स्कुलाव थांनायनि मोनसे आसा, कलेजाव थांनायनि मोनसे आसा। स्कुल फरायनानै, कलेज फरायनानै, इउनिभार्सिटि जानानै, डिग्री डिप्ल'मा फोजोबनानै जुदि साख्रि बाख्रि मोनाबा बे हादोरा मा जागोन? जोंनि फिसाफोरखौ जों माजों बुरखायगोन? दा बेखाय जोंनियाव सिखाव खावनाय, गावजों गाव हिंसा हिंसि, बुलायनाय, हाथियार लानाय, संगठन बानायनाय बायदि बायदिया जेब्ला बांसिन जागोन, बावहाय गोजोननाय गैया। बाय बुलाय सोलाय जाथिखौ लानानै दा बेखौनो एडभान्टेज लानानै बिजेपिया फैबाय। दा मा नुदों, गय फाननायखौ बन्द' खालामबाय, बेंगल बर्डाराव लाखिबाय, गयखौ फाननो मोना। गयखौ सोर आबाद मावो? बर' जाथिया, ट्राइबेल जाथिया। ट्राइबेलनि एगेन्स्ट जाबाय। बिसोरो गय फाननानै फैसा बुरजा मोनोबा इलेक्सनाव गिदिंलाबायगोन। नाङा, नोंसोर फैसा मोननाङा। बेनिफ्राय मोसौ हाथायखौ बन्द' खालामबाय, माइ हाथायखौ बन्द' खालामबाय। ओहो, मोसौ फाननानै फैसा मोनगोन, मुसलमानफ्रा इलेक्सन गेलेगोन। ओहो, बिसोरखौ जों इलेक्सन गेलेहोआ। बयखौबो गरिब दरिद्र भिखारि खालामनानै बिफिबा फैसा सारलाबायगोन आरो भटखौ आदाय खालामनानै। बेनो जाहैबाय जोंनि डेम'क्रेसिखौ बुथारनानै, सेकुलारिजमखौ बुथारनानै, ससियेलिजमखौ बुथारनानै सास'नाय बे बिजेपिखौ जोंनि आइ आफा बिदा फंबाय बयबो बुजिबाय। दा बेखायनो जिहेथु इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स, जिहेथु बिपिएफआबो सिंजों सिं बिजेपिजोंनो एलायन्स, भटखौ रायजो राजाफ्रा एबारावहाय बिपिएफनोबो होनाय नंलिया, इउपिपिएलनोबो होनाय नंलिया, कंग्रेसआनो बिकल्प जानानै दं, अपसन।